Hello guys, जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा बाजै आंनि फंबाय बिबोनांमोन आरो लोगोसे आंनि बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि मामस प्रकाश नार्जारि नोंथांमोना नायदों बिएम सोदोब चेनेल so guys गोबां खुसि आं मानो होनोब्ला दिनै 25 नभेम्बर 2019 आव सिगाङाव जेरै मानसिफ्रा हालो दैलि थांदों बेबायदिनो खौसेथिनि महर लानानै सुबुं अनजिमा जेसेबांखिनि बर' हारिनि दं बिथांमोना हालो दैलियै बिटिसिनि सिङाव थानाय बर' हारिफ्रा खौसेथि नुजाहैदों कि क'क्राझारनि गोदान फ्लाइओभार याव नावदों क'क्राझाराव दा कारिगाव नावदों कारिगावनि खाथि जायो स' क'क्राझाराव गोदान फ्लाइओभार बानायदों स' बिनि खाथियाव बिनि गाहायाव होनना बुंदों मानसिफोरा पस्ट होदों स' आंथ' थाङाखै मानसिफोरा सोंदों आंखौ आदा नों थांदों नामा सोरबा सोरबा आंखौ रेसपेक्ट सार थांदों नामा होनना बुंदों बाट आं बेखौ बुंनो सानो कि लोगोफोर आं थाङाखै आंहा एसे फिसा खामानि दंमोन स' आंहाबो पान्जाबाव थांफिननायनि खोथा दं बेयावहाय आङो गावनि खामानिखौ फोजोबग्रोनानै बिनि उनाव थांनो नागिरदों स' बे खामानिनि थाखायनो होसोगासिनो दङ स' गाइस बेनो कि जेसेबांखिनि सुबुं अनजिमा क'क्राझार बे सुबुं गौमायाव मोनहैदों बिथांमोना बेसेबां होसिख्राव गावनि गारमाखौ नायालासिनो होसिख्राव दावराव खालामदों बिथांमोननि थाखाय थेंक इउ सो माच आरो अल द बेस्ट आरो आं बेखौनो बुंनो सानो लोगोफोर बेबायदिनो सुबुं गौमायानो जा बहाबा बड'लेण्ड स्टेट मुभमेन्टनि थाखाय लामा दन्थायाव धरना हैनाय गेदारिं जानाय मेल मिटिं खुंनाय बड'लेण्ड स्टेटनि थाखाय बड'लेण्ड स्टेट मुभमेन्टनि थाखाय बेवहाय नुजाथि हैनांगौ लोगोफोर बेबायदिनो स' गाइस बेनो जोंनि खौसेथिनि सिनायथि माखासे मानसिफोरा बुङो जों खौसेथि गैया स' बेफोर जों निजेखौनो बुङो खौसेथि गैया बाट बेफोरनो खौसेथि लाख हाजार सुबुं मानसिफोरा माने गावनि खामानिखौ गारनानै मोनसे सुबुं गौमायानो जा मोनसे गेदारिंआनो जा बेयाव नुजाथि होयो स' बेफोरनो सिनायथि बे जोंनि खौसेथि स' गाइस दाखालि बावैबो आरो सनितपुर सारिदुवाराव गोबां मानसिफोरा हालो दैलो नुजाथि हैदोंमोन गावनि खामानिखौ गारनानै गावनि माइ हानायनि सिजन दा माइ हानाय बोथोर जाबाय दायो माइ हानाय गावनि खामानिखौ गारनानै बेयाव थाङो बेफोर जाबाय गावनि बर' हारिनि खौसेथिनि सिनायथि गावनि बर' हारिखौ मोजां मोननाय स' गुबुन फारसेथिं जाय दाख्लै बावै धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय माखासे सुबुंफोरा मा जालायबावबाय कि बड' कसारि अट'नमास काउन्सिल नङा होमबा आं बेफोरखौ गाज्रि मोना बाट साननाय नायनाय जुदि मोनसे टाइमावनो मोननै बियोब्ला बबे मोनसेखौ होख्रोगोन नङा होमबा स' बेबो मोनसे बाथ्रा कि ओरैबो बिदों ओरैबो माने बिथिंजाय माने बिखानाय जाबाय बड' कसारि अट'नमास काउन्सिल बिखानाय जाखाबाय फारसेथिं बाट बुंनो थाङोब्ला जों बांसिन मेन फकास होनांगौ जोंनि बड'लेण्ड स्टेटनि थाखाय बे नङा कि बड'लेण्ड स्टेटआ जोंनिसिम एरियासिम सहैला धेमाजिसिम सहैला बाट बिनि मिनिङा बे नङा कि नोङो बड'लेण्ड स्टेटखौ नांला स' बेनि खेथ्रआवबो माखासे सुबुंफ्रा ओरै धेमाजिनि साइडनि मानसिफ्रा एसे प्रब्लेम जादों माने बुजिस' हायाखै बेखौ जों उनाव बाथ्राखौ रायलायगोन बाट बेफोरबायदि जाथाय जादों आरो दाखालि बावै सनितपुर सारिदुवाराव माने बड'लेण्ड स्टेटनि थाखाय सुबुं गौमा जालायबावबाय आरो बिनि गेजेराव नेक्स्ट दिनावनो धेमाजि डिस्ट्रिक्टआव मा जाबाय बड' कसारि अट'नमास काउन्सिलनि थाखाय एखेबारे धरना होलायबाय गेदारिं होलायबाय नङा होमबा स' गाइस बेनो जोंनि बर' हारिनि गेजेराव खौसेथि गैयै मिथिबायना स' जेब्लायबो जोङो बड'लेण्ड स्टेट बानायनो थाखाय बा बड'लेण्ड एरियाखौ जों बारायनो नाजानांगौ आरो आं माखासे बाथ्रा बुंबावगोन जोंनि बर' हारिनि गेजेराव ओरैबायदि सुबुंफोर ओंखारबाय जे गावनि टाइम गावनि खामानिखौ गारनानै भिडिअ बानायो आरो आपल'ड खालामो नङा होमबा जोंनि गेजेराव गोबां निउस ओंखारबाय नङा होमबा निउस फेसबुकाव पेज बानायना लानाय इउटुबाव चेनेल बानायना लानाय बाट बेफोरो टिभि चेनेल नङा होमबा स' जेरै हमना ला जोंनि गेजेराव बड'लेण्ड रादाब दङ बड'लेण्ड खौरां दङ बड'लेण्ड बुब्लि दङ ओमफ्राय आर'नाइ रादाब दङ NBNN दङ ओमफ्राय बिनि गेजेराव गोबां दं माने आं बुंस'नोसो हाला नङा होमबा गोबां फिसा फिनल' जोङो फेसबुकनि पेज बानायगोन आरो इउटुबाव चेनेल बानायगोन बेफोरबायदि बानायनानै गावनि टाइमखौ गारनानै गावनि न'नि खामानिखौ गारनानै भिडिअ बानायनानै बैफोर माने मोजां फिथाइ नागिरनाय बा बर' हारिनो दैथायनाय इसेबां नांथाबनाय जोंनि बर' हारिनि गेजेराव ओंखारबाय लोगोफोर स' बेफोर गोबां मोजां खामानि स' बिथांमोना सेलारि मोना जेबो मोना बाट बिथांमोना गावनि पकेटनिफ्राय गारनानै बाइकनि थावनि खरस गारनाय मानाय बिराद माने बेरायो आरो बिनि गेजेराव जोंनो खौरां दैथायहरो नङा होमबा जों नायो नङा होमबा स' गोबां मोजां खोथा बेफोरो स' बेफोरबायदिनो बयबो मावनो नाजानांगौ बयबो नाजानायनि गेजेरजोंसो जों फिथाइ मोनो नालाय स' बेनो आरो बिनि गेजेराव आरो बेखौबो बुंनो सानो कि जेसेबांखिनि बर' हारिनि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना आरो एसेबाव गोसो होनानै नोजोर होबाव जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां बायसि जानानै स्कुल फरायसालियाव फोरोंगिरिफोर दंगासिनो दङ बिथांफोरनि स्कुला सरकारि जाबाय बाट बिथांनि स्कुलाव दासिमबो पाक्कानि न' नुनो मोना बाट बिथाङा सेलारि मोनगासिनो दङ बिथांमोना गावनि पकेटनिफ्राय थाइसे थाइनै
मा 2000 जा 1000 जा बेफोरबायदि रांखौ खरस खालामनानै बेरा दुमनानैबो होनो हायो बिसिनिफ्राय फाक्का न' बियाखै रावबो मिथिबायना नायनो गाज्रि नुयो बेरा गैयालासिनो लांदांदां मोसौ मैला थांनाय बेफोरखौ नुयो गथ'फ्रा बोरै फरायगोन नों फोरोंबाय थागोन बे समावहाय मा जागोन लोगो लोगोनो गथ'फ्रा मोसौ मासा थांनाय सोरबा बेनि गेजेरजों थांनाय थाबायलांनाय अब्ला बेखौ नाहरसिगोन नोंनि फोरोंनाया गोसोआव थानाय नङा बेनाव बे गथ'नियाव बिसोरथ' गथ'सो नङा होमबा दा बिसोर बुजिनो हाया बेफोरखौ बुजायनांगौ जोंसो नङा होमबा स' बेनि गेजेराव जों जुदि थाइसे थाइनै सिगाङाव जेसेबांखिनि सरकारि नङामोन बे समाव ओरैबायदि बुङोमोन सरकारि नङा सरकारि नङा सरकारि नङा दा सरकारि जाबाय थाइसे थाइनै बा 1000 बा 2000 बे थाखाखौनो गारनो गियो सेलारि हाबा 30,000 25,000 बे 30,000 25,000 नि गेजेराव मास मोनसेनि सेलारियाव 2,000 बा 3,000 सानै थायोना मास्टारा फार्स्ट माने हेड मास्टार जाबाय सेकेन्ड एसिस्टेन्ट मास्टार जाबाय स' बिसोर सानैनि गेजेराव 2000 2000 4000 नङा होमबा 2000 नि वाबायबाय 2000 नि माने हाजिरा होना होबाय स' बास जोब्बायबो स' बेफोरबायदि खामानिखौ मावनो नाजा लोगोफोर आरो बुंनानै हो रायजो राजाफ्राबो एसे एनै आरो जाय मानसिफ्रा बेखौ बेन्चार स्कुल सालायगासिनो दं बिथांमोननो सेलारि हाबा बिथांमोना रायजो राजाखौ लेंनानै 100 बा 200 बेफोरबायदि थाइसे माने रां ला बा 50 थाखा ला जेसे हायो नोंथांनि न'खरावबो सोलिनो थाखाय नांगौ नालाय स' आं बेफोरबायदि बाथ्रा सिगाङावबो बुंबोबाय आरो आं बुंबोबाय थागोन आरो बुंबावगोन गोबां बाथ्रा दङ स' गाइस क'क्राझाराव मानसि थैदों पेराग्लाइडिं खालामनानै क'क्राझाराव जा गोदान ओंखारदोंना बे बिरनाय गोजौआव पेराग्लाइडिं होनना बुङो नङा होमबा स' बिनि सायाव आं भिडिअ बानायगोन आरो बिनि गेजेराव जोंनि जेसेबांखिनि बर' हारिनि सुबुंफोर बे सुबुं गुबुनाव थांदों स' थेंक इउ स' माच नोंथांमोना बेफोरबायदि खौसेथि जानानै थांनायनि थाखाय स' जय बर' हारिनि जय आरो खेबसेबाव जय बर' हारिनि जय